जायफ्रा गावनि न'खरखौ साना, जायफ्रा गावनि बिनानावफोरखौ साना, जायफ्रा गावनि फिसाजो एबा फिसालाफोरखौ साना, बेफोरो जायफ्रा बुजिनो गोसो गैया बिसोरो भिडिअखौ स्किप खालामनानै थां। आं बेखौ सिगाङावनो बुंखाबाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगांनो थाम्बनेलखौ नायनानै हमनो हाखाबाय जानो हागौ लोगोफोर। जानाखि बे साननैसोनि गेजेरावहाय ना एकदमबारे ससियेल मिडिया एबा माबा फेसबुकफ्राव भाइराल जागासिनो दंना जोंनि सासे बिनानाव बैसोनि एबा फिसाजोनि बैसोनि, नोंथांमोननि मादैमोननि थाखाय फिसाजोनि बैसोनि, नोंथांमोन फंबाय बिनानावफोरनि थाखाय बिनानाव बैसोनि गथ' सासे उन्दै बैसोखौ ना जोंनिनो सासे बर' सेंग्राफ्रानो रेप खालामनो थाखाय नाजादोंमोन आरो माने रेपबो खालामखादोंबो हो। आरो नोंथांमोना बेखौ नुखाबायबो जानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरजों हो। दायो जाहैबाय आं बाथ्राया फंनैसो बुंनो सानदों लोगोफोर, आरो बेजों लोगोसे आं बे जानाखि बिनानावखौ रेप खालामदों बिथांमोननि भइसखौहाय आं भिडिअखौ होनाय नङा, बिथांमोननि भइसखौ आं ससे क्लिप होनो हागोन नोंसिनो हो। नोंथांमोना बेखौ खोनासं आरो नोंथांमोना मा सानो बिनि सायाव नोंसोर बुं आरो कमेन्टआव हो आरो हागौ हाजासे शेयार खालाम। जुदि नोंथांमोना गावखौ बर' सानोब्ला हागौ वाट्सएपआव फेसबुकफ्राव शेयार खालामना हो लोगोफोर, जाहाथे जोंनि बिमा बिफाफ्रा एबा फंबाय बिनानावफ्रा गावसिनि न'खराव थानाय बिब' बिनानावफोरखौहाय जाहाथे एसे केयार खालामनो हानाय बायदि, थाल खालामनो हानाय बायदि, हुसियार खालामनो हानाय बायदि जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि फिसाजोफोरखौहाय एसे हुसियारैहाय साबधानै लाखिनो हानाय बायदि, बुजाय होनजायै बाहेरायाव ओंखारनायनिफ्राय न'खरफ्राव थानो होनाय बायदि हो लोगोफोर। आं बेखौसो आं बुंनो सानदों लोगोफोर। दायो जाहैबाय आङो ओरै फैदों नै जोंनि गामि दसेनो ओरै साइडना जाहाय दुब्लियावहाय हो। नोंथांमोना बयबो नुखाबाय भिडिअफ्रावहाय मैयाहाय माने हो, जानाखि जोंनि बिनानाव हो सासे बिनानावखौहाय जोंनिनो बर' सेंग्राफ्रा साथाम आरो हो बिसोरो मा खालामदों, मोनसे जायगायाव लांनानैहाय माने रेप खालामहैदों। जेनाखि बे बिनानावखौहाय दाबसे जायगानिफ्राय हो मोनसे जायगायाव बिसोरनो पिकनिक जाहैदोंमोन हो, निज्लागुरि होननायावहाय। जोंनिफ्राय बारा गोजान नङा बियो, खाथिल' जायो, जोंनिफ्राय 7 किल'मिटार जायो। ओमफ्राय जेनाखि दा बे जाथाय जादों, बे जाथाया गोबावसैमोन माने मास मोनसे बारबाय होनदों। खिन्थु आं बे भिडिअखौहाय सप्ताथामनि सिगांसोनो आं मोनदोंमोन हो। सासे मानसिया हरदोंमोन, बे भिडिअखौबो मोनदों आङो एकदमबारे बेंगलरनिफ्रायहायसो वाट्सएपआव हरदोंमोन। ओमफ्राय आं बेनावहाय डिटेल्स सोंहरदोंमोन, बबाव जानायनि, माला जानाय, ओमफ्राय बे खोन्थाहरदों। ओमफ्राय बिथाङा बुंदोंमोन इउटुबावहाय भिडिअ बानायनानै हगारना हो, मानसिफ्रा बयबो नुथों होननानैहाय हो। ओमफ्राय आं सोंहरदोंमोन डिटेल्स, ओमफ्राय डिटेल्स खोन्थाहरनो हायाखिसै नालाय, ओमफ्राय आंबो भिडिअखौ बानायनाय जायाखै। ओमफ्राय आंनाबो हिन्जावा बुंबाय डिटेल्स गैया मुङा, मानो भिडिअ बानायनांगौ होननानै। माने बोरैबाला जायफ्रा भिडिअ बानायना हगारदों बिनावसो हाजिरा जायो नालाय, बेनिखायनो आंबो बानायाखिसै आरो सिरि थादोंमोन आरोखि हो। ओमफ्राय नै मैयाहाय जाबाय जाहैबाय मा होनो, न'खरनि बिमा बिफाफ्रा माने मोनथिनानैहाय दा बे सिंग्रिनिफ्रायनो माखासे बाथ्राफ्रा ओंखारबाय हो। ओमफ्राय बिमा बिफाया बा गामिनि मानसिफ्रा मैयाहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो थानाय रानिखाथा थानानि सिङाव थानाय आउटपस्ट सान्तिपुर पुलिस स्टेसनावहाय माने FIR होबाय आरो हो। नैबे भइस क्लिपखौ आं नोंथांमोननो खोनासंहोनो लोगोफोर, नोंथांमोना खोनाखाबाय एबा नुखाबायबो, अब्लाबो आं नोंसिनो खोनासंहोनो गोसो जादों हो लोगोफोर हो। खोनासंनाय बेयाव खोनासंनाय साइडआव मावसे मानसि फैदोंलै, मावसे मानसि फैदोंलै। अब्ला नायदो लोगोफोर, गोदो माने 10 बोसोरसोनि सिगां गुबुन जाथि गुबुन हारिफोरनावसो नुयोमोन, बांगालफोरखौसो नुयोमोन। दा बे आखला जोंनि बर'नाव हाबबाय लोगोफोर। बे सभाबा जोंनि बर'नाव फैजेनबाय, रेप खालामनाय आखला जोंनि बर'नाव फैबाय। गोबां दंसै, खिन्थु माखासेखौ नुवासो, सिखोमाना लायो हो। बे बिनानावाबो सिखोमाना लादोंमोन, माने बिनानावखौ जानो हागौ बे सेंग्राफ्रा दम होदोंमोन, माने बुथारनो मानो हो। बुथारगौमोन बिसोरो, बुथारनायलाय लायलावनो थांखादोंमोन, माने जुबुर जुस्थिसो खालामखादोंमोन बिसोर हो। बिनानावनि प्राइभेट पार्टफ्राव बिदिनो दांलाबायदोंमोन हो बिसोर। माने आं बिराद ओरैबायदि रागा जोंदोंमोन बे भिडिअखौ नुनानै हो, होनब्लाबो आं सिरि थादोंमोन हो। माने ओरैबायदि बिनानावखौ माने ओरैबायदि रागा जोंथाव असाइस खालामहोदों, माने एकदमबारे गुन्दा आरोखि बेफोरबायदि। आरो मा उनावहाय सासे मानसिया गावनि न'आव लांनानै आरो बेखौ रेप खालामहैबावदों जाहैबाय हो। ओमफ्राय जानाखि बे बिथांमोना रेप खालामग्रा बे सेंग्राफोर, बे लंफटफोर गुन्दाफोर हो, बिसोरनि मुङानो जादों लोगोफोर। आरो नै बेयाव नै स्क्रिन नायनो हागोन, नै बेखौ आं दहाय फुङावहाय बड'लेण्ड रादाब निउस पर्टालनि पस्टआव नुदों, टाइमलाइनावहाय जोंनि बड'लेण्ड रादाब निउस पर्टालावहाय नुदों आङो। नैबे फट'आनो जादों लोगोफोर, बेनि नामानो जाहैदों माने दान्थाल नार्जारिनो, 1 नम्बरा बेनो हो। बेनो जाहैबाय न'आवबो लांनानै बियो बिनानावखौ रेप खालामहैदों हो। अब्लाबो न'खरनि मानसिफ्रा, बे सेंग्रानि न'खरनि मानसिफ्रा जेबो थाल गैबावा।
मिथिबाय दा लोगोफोर बिसोर दं जाहैबाय साथाम एक नम्बरानो जाहैदों बे दानि स्क्रिनाव नुनाय बे सेंग्रायानो जादों दानथाल नार्जारि सेकेन्डआव जाहैदों सोमदोन बसुमतारि 3 नम्बराव जाहैदों आमथे नार्जारिनो अब्ला नायदो लोगोफोर आं बेखौसो बुंनो सानो लोगोफोर जुदि नोंथांमोननावहाय बे न'खरावहाय बिनानावफोर दङ बिब'फोर दङ एबा मादैमोन बाजैमोन नोंसिनि फिसाजोफोर दंब्ला न'खरावहाय एबा फिसालाफोर दंब्ला एसे हुसियार खालामहो फिसाजोफोरखौ बाहेरायाव ओंखारनायनिफ्राय एसे हमथा दानि जुगावथ' एकदमबारे सेंग्रा सिख्लाफोर माने सिंग्रिफ्राबो मानिला बिमा बिफानि खोथा लाला बेरायला बायसो जानला मोनला बाइकफ्राव गाखोबाय थांबाय बबेबा मोनानानै सहैबाय न'आव फैनाय समावहाय नै बेफोरावनो जायो बेफोरबायदि गथ'ना माखासे जोंनि फिसाजोफोरखौहाय हगारबाय बिमा बिफाफ्रा ओमफ्राय मा रोखोमाव दंहैयो मा अबस्थायाव दंहैयो बा माबोरै जाहैदों बाहेरायाव ओंखारनाबा नैबेखौ जेबो सोंलाबो माने थालबो लाला फैबाय बास आरोना ओमफ्राय जेब्ला जाथायफ्रा नै बेफोरबायदि जानानै थांबाय अब्ला हले जाबाय आरोखि नै बेफोरबायदि जायो आरो ओमफ्राय मा लोगोफोर जायफ्रा फिसालाफोर गोजा फिसाजोफोर गैयाना नै बिसोर मा बुङो जाखानांगौखा बांद्राय देवानि थौग्रोन बाग्रोन दा आं नैबेखौसो बुंनो सानो लोगोफोर जुदि जायफ्रा फिसाजोफोर गैया बिसोरो बिदि बुंदोंब्ला आंथ' बुंगोन मा बिसिनि फिसालाफ्रा गुन्दा गोजाखा बियो गावसोरहा फिसाजो गैया नालाय मालायखौ बिदि बुंदों आरो जायफ्रा फिसाजो दंजायो नै बिसोर थाल मोनो दानि आजिखालि फिसालाफ्रा दङ फिसालाफोर गोजा फिसालाफ्रा बिदि नङा फिसाजोफोर दङ फिसाजोफोर गोजाला बिसिना बिदि नङा एखे फिसालालाबो बिनो फिसाजोफोरलाबो बिनो गासैबो एखे मालायनि फिसाफोरनि सायावहाय नोंसोर नुगोन मालायनि दायखौ खिन्थु गाव गावनि फिसाफोरनि सायाव गावखौ नुनाय नङा गावनियाव नुनाय नङा मालायासो नुयो नै थिग बेफोरबायदि आंनाबो बिनानाव दङ फिसाजोफोर दङ सानै देरबोगासिनो दङ थिग बेफोरबायदि आरोना मालायफोरनि फिसाफोरखौ मालाबाबो बिदि दाबुं जुदि नोंथांमोना बुंदों बिदिनो जाखानांगौ जिग्रोब फाग्रोब बै हौवा बेरायबायग्रा बिदिनो जाखानांगौ बिदि नङा गावनि फिसालाफोरखौबो सान गावनि फिसालाफ्रा माबायदि आखल मालायफोरनि फिसाफोरखौ बिदि बुङा जानो हागौ नोंथांमोननि फिसालाफ्रा एकदमबारे गुन्दाखा बियो सिरि सिरि खारथांखा बियो आं बुंखायो मालायफोरनि फिसाफोरखौ बुङो खिन्थु गावनि फिसाखौ बुङा जों अनेकआवनो नुगासिनो दङ मालायफोरनि फिसालाफोरखौ मा बुङो गावनि फिसालाफ्रा गुबुनफोरनि फिसालाफोरजों बेरायला मा बुङो उमुगा थुमुगा लिंलांबाय आंनि फिसालाखौ जौ फाग्ला खालामबाय सिगारेट सोबग्रा खालामबाय डेन्ड्रेप फाग्ला खालामबाय गान्जा फाग्ला खालामबाय आंनि फिसालाखौ उमुगनि फिसालाजों थाफानानै बिदि जाबाय गावनि फिसालाखौ नोङो थाल्ला लायाखै नोंसोरो बुजायाखै मालायनि फिसालासो दुसि जाबाय ना मा राव जाखो बेलाय आरो नोंनि फिसाला एफा गिदिर देरबाय बुजायनो रोङा नामा नोंसोरलाय बेखौसो आं बुंगोन बिनिखायनो आं बुङो बिनानावफोर जानाय फंबायफोर जानायफोर एसे गावखौनो बुजिना ला स्पेसियेलि जोंनि देरबोनाय दानि लाइमोन सिख्लाफोर बिनानावफोर हुसियार जा गोसो थोनायहा बयहाबो थाखायो थिग दङ माने गावनो एसे थाल लानांगौ आरो सेफटि फार्स्ट होनदों गावनि माने गावखौहाय बासायनाया सिगांग्रोनांगौ गावखौ बासायना सिगांग्रोनांगौ बाहेराफ्राव ओंखारनोब्ला एसे थाल ला बेरायनोब्ला गोदोनि बायदि नंला दानि जुगाव मानसिफ्राबो सेंग्राफोरलाबो बिनो सिख्लाफोरलाबो बिनो गोदोनि बायदि नंला नैबे मबाइल ओंखारबोनायनिफ्रायनो गाज्रि जालांबाय जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो गोदो नुयोमोन मालाय हारिफोरनाव दा बेफोरबायदि बेमारा जोंनि बर'नाव हाबबाय रासिन सायाव रासिन बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ बेखौनो बुङो आङो स्पेसियेलि आंनि बिमाजों समान बैसो जानाय मादैमोन आनैमोन आइमोन दिनैनिफ्राय एबा दानिफ्राय गाव गावनि फिसाजोफोरखौ एसे थाल ला एसे केयार खालाम बाहेरायाव बांद्राय ओंखारनायनिफ्राय होबथा बुजाय आरो बिनानावफोर नोंसोरबो एसे थाल ला माने दानि जुगाव रावखौबो फोथायजाया गावनि असे गोसो थोनायखौबो फोथायजाया मिथिबाय दा गावनि गोसो थोनायाबो रेप खालामबावो ससियेल मिडियाफ्राव नुगोन नोंसोरो गुबुन गुबुन हारिफ्रा मा गावनि गोसो थोनायखौबो रेप खालामो बे डाइरेक्टखा बेखौनो बुङो आङो आंनि बिमाजों समान बैसोनि मादैमोन आनैमोन नोंथांमोना बयबो गाव गावनि फिसाजोफोरखौ एसे हुसियार लाखि एसे हुसियाराव दोन साबधानाव दोन बुजाय हुंजाय बाहेरायाव ओंखारनायनिफ्राय होबथा बेनो आरो नोंसोरो बेयावनो थाल मोनखाबाय
माबायदि जायो रावखौबो फोथायजालाया दानि जुगाव ओइ बे गोरलैसो सेंग्रायानो मा खालामबाय बेला बिदि नङा दानि जुगाव एन्ड्रइड मबाइल दंजोबो दानि जुगावहाय मा गुगोल क्रमाव खुलिब्लानो बायदिसिना नुयो नाना रोखोम नों गुबुनसो सार्च खालामो बिसोर गुरब्ला ओंखारफैखायो दानि जुगाव आं बेखौ बुंखाबाय दानि जुगावहाय बयहाबो एन्ड्रइड मबाइल दङ इन्टारनेट एबा डाटा अन खालामब्लानो बैसोर गुबुन गुबुन बायदिसिना एडभार्टाइज ओंखारलाबायो सिगांग्रोलाबायोसो नै बेफोरनि थाखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एबा बयबो गाज्रि जालांनो हमबाय गोदोनि बायदि नंला बेनिखायनो गाव गावनि फिसाफोरखौ एसे हुसियार खालामदो आरो